So hello guys, welcome back to my channel. आरो दिननि गोदान ब्लग गासिबो बरायहरनाय जाबाय. So जोंनिया एग्जाम जानो माने थागथियारि जागासिनोमोन ना, ओमफ्राय बे एग्जामनि थाखाय रुटिना जोंनिया ओंखारबाय. जोंनि एग्जामा जागायगोन 2 जुननिफ्राय 2 जुननिफ्राय, ओमफ्राय दिनैथ' बेसे जाहैबाय 31 मे जाहैबाय. ओमफ्राय आं दिनै मोनसे खामानियाव थांदों, माने गामि खाथियाव मोनसे सानैसो लोगोफोरा माने भिडिअ सर्ट फिल्म खालामदों. बेयाव आं एसे केमेरामेनफोर जाहैनोसै आरोना, ओमफ्राय एडिटिंफोरखौबो एसे खालामनो हाया नायनोसै. जायखिजाया बेयाव आङो दिनै थांनो नागिरदों, ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो शुटिंआ. आसा खालामो मोजाङैनो जागोन, आरो आंबो जेनेबा मोजां खालामना होनो मोनबाथाय मोजां मोनगोन आरोना. अब्ला थौदो, मास्क पहनना जरूरी है. अच्छा, लेट्स गो यार. 갑자기 내게 나타나준 너, 난 아무 말도 할 수가 없었지. 첫눈에 반한다는 이야기가 널 보는 순간 이해가 됐어. 매번 야야야야야 불러 널 야야. खानायानो माबादो. स' गाइस, जोङो दा शुटिंनि रुटिना जाबाय, ओमफ्राय दा जोङो शुटिंखौ जागायनो थाखाय एसे आगान सुरबाय. बे सर्ट फिल्मनि मुङानो जाहैबाय माबा गांसे आर'नाइ. बेखौ बानायगोन मैखुन फिल्म प्रडाक्शना. बे सर्ट फिल्मानो जाहैबाय बे माबानि बे चेनेलनि मोनसे फार्स्ट सर्ट फिल्म. ओमफ्राय बेनिफ्राय जोङो नेक्स्ट बानायलांबाय थानो हागौ. आसा खालामो नोंथांमोना नायबाय थागोन, आरो लोगोसे सर्ट फिल्मखौ हानायमानि सापर्ट खालामदो, आरो बर' फिल्मा जौगायो बेनि थाखाय एसे मदद होलायदो. अब्ला जों शुटिंखौ जागायनोसै. 내 맘을 고백하려고 타이밍만 보는 나, 그런 나를 넌 보며 왜 그러냐고 묻네 너 때문에. I'm going crazy. I'm going crazy. 무뎌져 버린 내 가슴이 뛰어. I'm going crazy. Yeah. मोनसे सिनानो जोबथ'वाखै जोंनिया दाबो. स' गाइस, बेटारिया जोबथ'बाय. बेटारि जोबनायखाय दा साहा ब्रेक लाबाय, साहा लोंनो थाखाय. आरो माबायदि जाखो दिनै शुटिंआ? शुटिंआ गोदान हिसाबै मोजाङानो जादों. बांद्राय प्रब्लेम जायाखै. एसे रोंखानायबो मानसि दं नालाय. बे फिल्मनि डाइरेक्टरा जाहैबाय बसन्त लाहारि. नोंथांमोना बिथांखौ गोबां बर'नि फिल्माव नुबाय जानांगौ, आरो नुवाखैबाथाय गोसोखांनो हागोन. बिथाङा जाबाय जोंनि डाइरेक्टर. माने बेनो गिबि आरो नै दा जा माने मोनसे नै दा गोदानै माने माबा लादों जोङो गांसे स्क्रिप्ट. बे जाबाय गांसे आर'नाइ. बे आर'नाइ स्क्रिप्टआव आं माने गिबि नै दा माने डाइरेक्सनखौ होदों, आरो गाहाम जायो बा गाज्रि जायो बेखौ नोंथांमोना नायनानै माने लाइक नङाबा शेयार खालामना होबानो आरो जाबाय. बे माबाया फिल्मा माव ओंखारगोन मा चेनेलाव मा नाम, जेनेबा चेनेलनि मुङा मा जागोन? चेनेलनि मुङा जाहैबाय जोंनिया मैखुन फिल्म प्रडाक्शन. बेखौ जोङो ओरैबायदि मोनसे माबायाव लादों, माने मैखुन होनोब्ला जों मा बुजियो? दा मैखुना जे ओरैबायदि बेसाद, माने जोङो ना बेदर नङाब्लाबो जोङो खोब ओंखाम खहाबो आरो. बेनि थाखाय जोंनि बे मैखुन फिल्म प्रडाक्शनाव जा जों माने प्रडाक्शन खालामगोन जोङो, बा प्रडाक्ट खालामगोन, बे प्रडाक्टआव माने जोंनि प्रडाक्टआ जाहैबाय माने नायनानै रायजो राजाफ्रा जाहाथे माने गोजोननाय मोनो, आरो बेखिनिखौनो आसा खालामदों. आरो रायजो राजानो जोङो बे मैखुन फिल्म प्रडाक्शनजों जोङो गोबां गियान होनो होननानै, सोलोंथाइ होनो होननानै जोङो सानदों आरोखि. बेखिनियानो. आसा खालामबाय जोंनि फिल्मा मोजां जागोन. अब्ला लोगो मोनसिगोन दायो. बिथाङा मा रल लायोमोन आगोल? जेनेबा देवानिफोर बायदि लायोमोन, आरो हिर'नि बिमा बिदि लायोमोन आरोना. दा मानसिया खालामथाराखै गोदान फिल्माव. ओमफ्राय बे फिल्मा मोनसे सर्ट फिल्म. बेखौ मैखुन फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेलाव होनाय जागोन. दा बेखौ खालामथ'वाखैनो चेनेलखौ. दा जोङो बे सर्ट फिल्मा जोब्बाथाय बे सर्ट फिल्मजों लोगोसे बे इउटुब चेनेलखौबो जागायगोन आरोना. आसा खालामो बे फिल्मा मोजां जागोन. बे फिल्मानो माने बे जोंनि माबानिफ्राय जोंनि बे प्रडाक्शननिफ्राय माने फार्स्ट फिल्म जात्रा आरो माने मा होनो इखो जागायनाय
जागायनाय माने उदुथाननि लाइफनि माने उदुथाननि अ अ स्टार्टिं आरो बेनो माने बांसिन मानसिफोरानो एसे गोदान गोजा सब गोदान बांसिन ओमफ्राय बे बसन्त लाहारि थाबाय ओमफ्राय आंल'सो एसे बानायबाय ओमफ्राय बिसोरो बिथांमोना गुबुनफोरा एसे गोदान गोजा अब्लाबो जोङो मोजां बानायनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन दा जोङो माने ब्रेक लागासिनो एसे केमेरायाबो बेटारिया जोब्बाय ओमफ्राय दा जोङो चार्ज होनायजों लोगोसे साहाफोर लोंनोसै अब्ला दायो लोगो मोनसिगोन दा नै जोङो दंफां सिङाव जिरायगासिनो ओमफ्राय साहा फुदुंनो होदो दा इयाव दखानाव बै उपेन्द्र नेशनेल एकाडेमि जलागावआव आं फरायदोंमोन बेनो जाबाय आंनि फरायसालि आगोलनि साहा लोंना फैबाय दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय दा जोङो नेक्स्ट शुटिंखौ खालामनो थाखाय थांदो दहायनियावनो लकेसना दहायनियावनो ओमफ्राय बेखौ खालामनोसै 기다리다 지쳐 그만 널 놓칠까봐 하지만 성급한 나의 고백을 넌 거절할까 두려워서 매번 야야야야야 불러 널 야야야야 네가 제일 좋아하는 게 माबोरै मोनदों शुटिं खालामनानै आं गिबि जाहैबायथ' थेवब्लाबो आं इन्टारेस्ट दंखायो आगोलनिफ्रायनो शुटिंनि फारसे आंहा जोबोर गोसो दंखायोमोन माबाफोर सुबिदा मोनो नामा होननानै आं माने सिनियर जोंहा बसन्त लाहारि आदा आं बिथांखौ बुंबाय थायोमोन आं गेजेर गेजेर आदाया मा हारसिं शुटिं खालामनो थांबाय थायो आंखौबो एसे स्कप होना आंखौबो साइडफोराव थाफालाबायनो एसे स्कप हो होननानै आं आरो बुंखाबाय थायोमोन आरो लोगोला आंखौबो लाना थांफा एसे होननानै ओमफ्राय दिननि बे शुटिंआव ओमफ्राय माबोरै मोनखो नोङो आं गोजोननाय मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों दिनै गिबि खेब शुटिंमोन बियो थेवब्लाबो आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो दे आसा खालामो मोजां जागोन जोंनि बे माबाया शर्ट फिल्मा आरो नोंथांमोननि बयनिसिमबो जोङो सापर्ट लुबैयो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय शुटिंआ दाबो जोबथ'वाखै खालामगासिनो नै जोबथारसिगोन ओमफ्राय ओंखाम जायासै दिनै सानफुआव राननांबाय दिनै रानथारनोसै दिनै सानसेखालाय मा गोदानसो जाहैबाय दा जोङो मोनसे लकेसन थांसै गुबुन लकेसनाव मोनसे न'आव बेयाव खालामहैनोसै 뭐냐고 물어본다 그런 나를 넌 보며 대답 없이 미소만 짓는데